हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' थांनाय 5 जुलाइ 2022 खालार खालि आसामनि हिन्दुत्वबादी लिडार सत्यरन्जन बरा आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथांमोना मोनसे दाबि दैखांदोंमोन जे बिथांमोना बुंदोंमोन आसामाव थानाय जे खृष्टान धोरोमारि बिथांमोनखौ एसटि खथानिफ्राय बोखारनांगौ होननानै बिथांमोना मोनसे दाबि दैखांदोंमोन। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला खृष्टान धोरोमा भारतनि नङा, बेयो गुबुन बाहेरा धोरोमसो। फारसेथिंजाय बिथांमोना माइनरिटि आरो एसटि मोननैबो खथायावनो गोग्लैयो। बेखायनो बेयाव थानाय जि एसटि सुबुं बिथांमोना एसटिनि जि मोनथाय बेखौ मोनालासिनो खृष्टान धोरोमारि बिथांमोनाबो एसटिनि खथाखौ मोनगासिनो दङ होननानै बिथांमोना अजद दैखांदोंमोन। बिथांमोननि जि दाबि, बे दाबिया रायजोनि थाखाय बेसेबां गनायजाथावना आरो बेसेबां गनायजाथावना नङा, बियो रायजोनि आखायाव दङ। स' बिदिनो दिनै बड' साहित्य सभा बिथांमोना गांसे आबुं आर'ज बिलाइ लिरहरदों बिथांमोननिसिम। स' बिथांमोना बेवहाय मा फोरमायदों नोंथांमोननो बेखौ गासैखौबो आबुङै बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनि। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। बर' थुनलाइ आफादा लिरहरनाय लाइजामाव बेवहाय फोरमायनाय दङ जे नोंथांमोना नुनो मोन्दों बड' साहित्य सभा थामहिनबा बर' थुनलाइ आफाद। बेनिनो एसे गायाव नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे खौरां बिबुंसार आरो बेवहाय बुंदों बर' खृष्टानफोरनि सोमोन्दै बाथौ महासभानि गाहाय नेहाथारिया लाबोनाय अजदनि सायाव बर' थुनलाइ आफादनि खौरां बिबुंसार। बेनिफ्राय एसे गायाव नोंथांमोना जुदि नायोब्ला बेवहाय बुंदों गुवाहाटी 7 जुलाइ 2022 खालार थामहिनबा दिनैनि सानाव बे लाइजामखौ बिथांमोना लिरहरदों आरो बेवहाय बुंदों थांनाय 5 जुलाइ 2022 मंगलबार खालि दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि आरो गुबुन माखासे बिबानगिरिफोरा RSSजों जथाय खौरां बिबुंसार होनानै खृष्टान धोरोम आजावनाय बर'फोरनि एसटि थामहिनबा ट्राइबेल हारिनि मोनथायखौ बोखारनांगौ होननानै बुंनाय बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादनि नोजोराव गोग्लैदों। बेयो गनायजाथाव बाथ्रा जानो हाया। बेबादि बाथ्रा एबा अजदफोरा हारिनि गावस्रालायनाय लाबोयो। बेबायदि बिबुंथिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बर' थुनलाइ आफादा बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि बिथांखौ खावलायदों। बिथिंनिफ्राय गाहायाव नोंथांमोना जुदि नायोब्ला बेवहाय दङ आफादगिरि बिथांनि सिगनेचार मुस्रि तरेन बर' बर' थुनलाइ आफाद आरो गाहाय नेहाथारि मुस्रि प्रसान्त बर' बर' थुनलाइ आफाद।